इसोरा बाखनाय जाथों जोङो AIBCRC एसोसिएशन मोनसे जोंहा बिदि सदै AIBCRC बुङो बियो जोंनि अल इन्डिया बर' ख्रिस्टान रिभाइभेल चार्च एसोसिएशन जोंहा बेबायदि जोंहा एसोसिएशन दङ दा बिनिफ्राय जोङो फैदों बावहाय जोङो नुफैदों जोंहा जयपुर मण्डली दङ खाथियाव दा बे जयपुर मण्डलीनिफ्राय माखासे सोद्रोमाफ्रा एसे गोबाव जाबाय बिथांमोनहा बावहाय फैनाया बिथांमोनहा गिर्जाया गोजान जानायखाय उसुबिदा जादों जयपुर मण्डलीयाव थांनो बेनिखायनो गावसिनि साखाथियावनो इसोरखौ खुलुमनो होननानै बिथांमोनहा बावहाय मोनसे गिर्जा न' लुबाय बेनिखायनो गिर्जा न' लुनायाव बिथांमोनहा बे गिर्जा न'खौ बेखेवना होनो होननानै जोंखौ AIBCRC एबा अल इन्डिया बर' ख्रिस्टान रिभाइभेल चार्च एसोसिएशननि दैदेनगिरिफोरखौ लेंहरदों दा बे AIBCRC एबा अल इन्डिया बर' ख्रिस्टान रिभाइभेल एसोसिएशननि नैबे अदालगुरिया मिडिल साब काउन्सिल होननानै जोङो साब काउन्सिल दादों दा बे मिडिल साब काउन्सिलनि सिङाव बे जोंहा मण्डलीया फसंजाबाय दा बेखौ बेखेवनाय सुरुबै बेखेवनो थाखाय आफादगिरि आरो जों बयखौबो लेंहरनायखाय जोङो फैदों दा बेवहाय जोङो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव जोङो बेखेवनानै जोङो होबाय आरो जिसु ख्रिस्ट'नि मावलांनाय आरो जिसु ख्रिस्ट'नि जोंनि सायाव मानसिफोरनि सायाव आरो गासैबो पापि मानसिखौ बासायनो फैनाय बिनि साखि आरो बेखौ जोङो खुलुमनाय सेबा खालामनाय प्रेसिं वार्शिप खालामनानै जोङो थांफिनगोन थेंक इउ आरो सफैनानै जोंहा अल इन्डिया बड' ख्रिस्टान रिभाइभेल चार्च एसोसिएशननिफ्राय जोंनि आफादगिरि आरो नेहाथारि दिनै फैनानै बे चार्चखौहाय डेडिकेसन अपेनिं खालामना होबाय बिनि थाखाय सारमोनखौहाय जोबोद हामबाय आरो धन्यबाद होनाय थाबाय आरो साब काउन्सिलनि जोंहा प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि आरो भाइस प्रेसिडेन्ट फैदों अदालगुरिनि बिथांमोनखौबो आङो आंनि गोसो गोरबोजों जोबोद हामबाय आरो धन्यबाद होनाय थाबाय आरो जयपुर मण्डली पास्टर दङ बियो दा साब काउन्सिलनि एसिस्टेन्ट बिथां सारखौबो आं जोबोद हामबाय आरो धन्यबाद होयो एक्सुवेलि जोङो गिर्जा गायसननाय माने गिर्जा गायसनथारनाय नङा माने जेनेबा जोंनि माने गिर्जाया दंखायोमोन माबायावहाय जयपुर मण्डलीयावहाय दा जोङो हजों थांनाया गोजान जानायनि हिसाबै थांलाय फैलाय खस्थ' जायो अखा मालाबा दै बार सान्दुं जानायखाय बेनिखायनो जोङो बेयाव फिसा मोनसे ब्रान्स बायदि खुलिनानै जों बेयावनो इसोरखौ खुलुमनोसै होननानै जोङो जयपुर मण्डलीनिफ्राय जों बिदाय लानानै बेयाव जों इसोरखौ खुलुमनो थाखाय दिनै बे गंसे गोथार गिर्जा न'खौ लुनाय जाबाय नोंथांमोनहा बेजों लोब्बा लाखिना मा हाबाफारि लादों बेजों लोब्बा लाखिनाय माने जोंहा बिदिनो प्रग्रामा ना बे प्रग्रामावथ' जोङो बिदिनो जेनेबा दिनैहाय चार्च खुलिनायनि ओमफ्राय बिनि उनावहाय बेबायदिनो बेजों लोगोसे जोङो खुलुमनाय सिबिनाय बानायदों आरो बेजों लोगोसे जोङो बासायजानायनि लामा बा बिदिनो इसोरनि गाहाम बाथ्राखौ फोसावनानै गोबां इसोरनि मानसिफोरा दिनै आन्दायनानै थानाय मेन्दाफोर फिसाफोरखौहाय जाहाथे इसोरनि गाहाम बाथ्रा होनानै इसोरनि गियान होनानै जाहाथे बासायजानाय लामाखौ मिथिहोयो मोनहोनो थाखाय जोङो बे गोथार गिर्जा न'खौहाय जों बानायनाय जादों आरो बेयाव नोंथांमोना बे हाबाफारिखौ मानो थाखाय लानाय जादों आरो मा थांखिजों लानाय जादों जोंनि बेयाव फैनायनि थांखियानो जाबाय जोंनि बिश्वासिफ्रा जोंनि अल बड' ख्रिस्टान रिभाइभेल चार्च एसोसिएशननि सिङाव थानाय जयपुर मोनसे मण्डलीयावहाय बेयाव बिथांमोना गेरेमसा आरो सन्जय मोना बेयाव मेम्बारमोन जोंनिफ्रायनो बिसोरो बाप्टाइस लादों आरो बाप्टाइस लानानै बेयाव फैनायनि उनावहाय बे जयपुरा जिहेतु गोजान जायगा बेखायनो बेवहाय खाथि खाला जायगायाव जेराव गिर्जा मोन्दों बेयाव थाथ'दोंमोन दा बिसोरो गावसिनि मेम्बार बांलांनाय जाहोनाव आरो मोजां मोनसे गावबागाव मोनसे मण्डलीनि जिनाखि फोथायनाय बेखौ गोख्रों खालामनो थाखाय नैबे बाटासिपुर थाराइबारियावहाय बिथांमोना गायसननो थाखाय जोङो खौरां हैदों आरो बे खौरां हैनाय बायदियै बिथांमोनखौ जोङो माब्ला लायो बोरै लायो बेखौहाय बिथांमोननो जों बिबानखौ हरदों खारन जोङो रावखौबो नारसिननाय सोरखौबा जोङो एखेबारे गिर्जाखौ बारायहैनाय बेवहाय जोंहा थांखि नङा जोंनि मानसिफ्रा इसोरनियावहाय खुलुमनानै माबोरै गोख्रोङै थानो बेसो जोंनि थांखि आरो गुबुनफ्राबो ख्रिस्ट'नि नामै ख्रिस्ट'नि मुंखौ बासायनायखौ जेन बयबो मिथिसारनो हायो बिसोर
जेन जोङो जेरै बिबान होदों थां नोंसोर संसाराव संसार जोबनायसै आं नोंसोरजों थागोन मानोना नोंसोरो जोंखौ आंखौ जेरैबायदि फल' खालामबाय जेरैबायदि आं फोरोंबाय बेखौ नोंसोरो फोरोङै बाप्तिस्मा होनानै नोंसोरो आंनियावहाय लाबोनांगौ होननानै जोङो जि बिबान होदों बे बिबानखौ मावफुंनो थाखाय बे गिर्जाखौ गायसननाय जादों।